মানে বৈশন কেবল মাছিয়া বিজেপি হাই হাই রাম বোধ হাই হাই পাতা কিনা চিচি রেবুতি চিচি বাবা গ্রাকে দিবা বোধাকে BJP hai hai Devotee hai hai ini bikkoni silo suno logiri mani bagai tamu hingke sungtini kamni bagai orang hina nangka sini jemia sini bubugura ha bubugura se moharas bono usung zoratui lati ustari u ini miyawa borok lati ustari soka kaya maya silo abuni bagai belai ke sini TWF joto tongnai hasteni borok joto no bakadujak abuni bagai sini 12 টাকার জলা কম্পিটিশন ট্রেনিং সংগঠনে বিকটনি ছিল অঙ্কুর সিনর টং সিনি প্রাইমারি কমিটি হতে বেবেকন সিনি TWF তামু হুকে অ জাগাও তিনি অবাহাইকে খালাইমানি সিনি বুবুগরা ন হায়ং গোনাঙ্গै বুবুগরা मांसे सिनि दखानो मोथांना बागै दखानि बागै बपासे खेनि किन्तु आबो हाइके बरक जे काया माया सरामि बुथार हर सकमानि आबो बेलाइके साया आ सायानो बरकना आं माकोयो मीडिया तरफ থেকে যত জায়গাওনো খানাতুম যত জায়গানো সরিতুম আবো হাইকে তা খাইতুম হিনय बुकु पाताल किनानो आं मा जानुगो बनो मेन तामु हिके बो आगि बकुनो राजनीति खाइनानि फानो तब सिनि 19टा दफानि बररनो बो अबाहाय खाइमिने आबो बेलाय खेसाय पाताल किनां खाबो तिनि कायसा जागा कोनो जागाव बो कायसा जागा के बो तंगि माइया कायसा निसेते कायसा अबनुखे अब नायथतक अबनुखे अब हामततक अब हाके बो सलिव बकुनो दिन बनि लागमा तंगसा बकुनो राजनीति बो बनि सक्सेस नै मानिया आबो सिनि TWF नि तरफ থেকে सिंगाबो बनो मा जानुगो गतेबो सानाबो संग सिनि MP ते दंगते खरकसा सिनि ताको रेबुति मोहन त्रिपुरा बनबा आंमा कोयो नों अबाहायका कक्ता सादि निनि कक सामुंगो सिनि दफानि बररक बेलायके सेलांका बेलायके निंदा खायका अबाहायके कक सामानि बागै नोंबो खरकसा तिप्रासा ngै नों तिनि अमा हायके बुबुगुरा न अबाहायके कक सामानि आबो बेलाय जाया नों महाराजनि नकनि अंखरिया बनो बन्दिके तंनाय जीवन मानिया बन्दी खायै आबो सिनि TWF रक जों जतनो हांसा खायै जों बनो मासा हरो अबाहाय कक्ता सातुं हुनै आसुगनो समाचार बेलायके था खामाजा जों TWF ताई अबाद्राना बियानि सालो जे हाना बिनां खालाय जुताने माला कारो सिनि हास्तेने बबकरा मेसिन जे मानि दंमानि जों बनो भगवान हाकेनको ईश्वर हाकेनको तिनि बबो हायबरकसे तिनि हासाकाव मानि जाकनाय बरकसे आसाका हाना बिनां खायजागै दंहांके नों आंबो जागा बाथागै दंचिने जों बुरि रकनेंगै बेलाय खादुखु नांजाक काबलायजाक मक्ति सकरलायजाक आबोनो बागैनो आं बुखौ पातल कैनानो पयनो जोङो नों खरकसा बुरै नों बुरिनि चरित्र अंगतै बुरिनि बुखा हायंलिया नों कायसा रायखसि बुखा हायजोंसु आबोनो बागैनो बुखौ पातल कैना नों अमा हायमाने आबो बेलाय जाया ताई सिनि मन्त्री रामपद जमातिया जेबो बाग्रानि बागै दिनाय जे खालाय कक सामानि आबो बेलाय जाया ताई सिनि सिजागो सिनि रेवती मोहन त्रिपुरा बबो हान्य बबाग्रानो नयंमा उत्सबै तनाय हिनै जे दामरगै जे कक सामानि निनि क्षमता तखाके नों फुनुकदि बबाग्रा कोनो दिन नयंमा उत्सव जागै तंया बबाग्रानो संबनो kaham ka mani wo kaham ka संबनो बरम खलायनाय ताई सिनि बिस्कां जेसे खानां पिनां बनो उस्ता रखा थाप्रा रखा खुब दै मुसुका
বেলাই খেনে হব হা সাকাবো অমহাই পৃথিবীও অমহাই তাই করি খনা হানাইসং ওয়ানসগো যিশু খ্রিস্ট বুথাरजाक खरफनो अमसुका हानां पिनां खालायजागैया नै सिनि खावा संसाबैनाव ब काइसा देशनि बुबाग्रा ब काइसा सिनि मोताइहाय बना काइसा जों प्रभु हनै सङै दङ जोंना मोथांना बागैसो थानसानि बागैसो ब साबना फाइमा जरावो नों आं बेबागनो थानसां मा जरावो बुखु पातर कन्या नों तिनि उनि साखाते सिलाय सुरुय दफना फालानि बागै दफना सकमानानि बागै नों तिया नै बासा माने आबो बेलाय जाया आबो जों बुरि रक नेङै TWF नेङै जों बेलाय सेलांगोननो जोंनो बेलाय प्रतिबाद खालायो नोंनि निसायनो लगे लगे न गसिफादि बोबाग्रानि याखुं रमै नों साजा जिरो खगै माकाबनाय हिनै जों आसा खालायो आबोन बागै जत लोगरं नां बेलाय kana हामबाय मारो सिनि बोबाग्रानि कष्टनो नगै सिनि बोबाग्रानि दुखनो नगै जों बोरै साकबाय थांबो दिनि आ कष्टनो जों शेयर खालायनायनि बागै जों बासाजा आबाद बागैनो जों दिनै बिखु मिसिल खालायनायनि बागै अ जरावो दाकारजला आमजायो जों जत दले बाले खालायै बिखु मिसिल खालायनाय बागै जत गथुम लाया आसब जतन ना बजा बट थांनि बसुफोरा जों दाकारजला समनि सिमे आइ बाजार जरते जों अ जागा दं जे कमिसन थांना जागा साव सावले फाय अ जागा माथा खालाम अ जागा सिनि नेतारक दङ सिनि एक्स इयर मोजां श्रीराम देब्रमा ताई सिनि सारातिफ्राने मारवा ini जों बेलाय खा दलायजा खा खामलायजा दाम निके मे 12 तारिख जुन त्रिपुरा सारंनि बागै बेलाय आबो खा खामनानै खालामनो दाम निके सिनि हानि बोमाग्रा 186 किं बनो जे हानां बिनां खायसा लासिनि सिंसा खालायै गाया माया सनामै बनो लाथि उस्तारुयै बनो सावलायजा BJP दल तै पाटल पिङा सं दल बरो अमाय खालाय बनो हानां बिनां खायसा दिनै प्रतिबादे सिङर दिनै बिखु मिसिल खायनायनि बागै सिङर बुथुम लायजाक दाकारजलानि बररक हानांनाय बररक जों दिनै अर जत पलिटिकल पार्टी हियाफां जाबो जतन खानांनाय जाबो कारण अब सिनि बरसंनो एकदम सकरमरे अब सगै खिमा हायिं खाबो अब हाय सिनि बरसंनि कायसा फासो गलाय सिनि बोबाग्रा अब फानोसो बर अमाय के लाठी उस्तारो अमुक खायो गणतान्त्रिक राजनैतिक दल हिसाबै जेकुनु दल बिखु मिसिल खायमानो गाया माया खालाय अमुक खायमानो फियाबा बाहाय लाठी उस्तारोय सिनि हानि बरम नजांनाय बरक फानोसो अमाय के लाठी उस्तारोय मनो हानां बिनां खालायै अमाय के लाठी मिसिल खाया मनो जों खा दुमानि मिसिल खायनि बायदंखा सिनि खा खामानि जोंआबो बसु जति खा खामकाबो जों साबायले जों बेलाय कन्डेम खायाबो हाय अमहाय सामुरंना अमहाय बारबारि गेगरंना जों कन्डेम खायो दाकारजलनि त्रिपुरा मथानिंगै जों अबन बागैनो बोबाग्रा तो कायसा थानसानि प्रतीक सिबो ब थानसा जानो नायो बरंनि खायरं अमु फुंनो सुंदायो बिसं सिनि बिसंखौ थानसा खाया नायो सिनि बिसं जाबलें दमने थानसा खाय बागै जाबि मानो सुनायो अमनो सिकांनानि बागै अर परि खायानि बागै जे बोबाग्रा जाबो थानसा खाय जाबो तमनो नुगै तमनो गै बरा आबनो हिंसा नांगो आबनो साजा ग्यांगो बनि बागै सिबरा अर थंनो को अर परि खायानि बागै ए समथ मानि तंमनि जे मानि तंमनि जे मानिलाय बरमलाय अमुक खाय तंमनि बनो बाइक सिका के जमाना हने अ जे मानि जागना चिनि बोबाग्रा न बरक गाया माया सुनामै जे बे लाठी उस्तारका जों बेलाय बखा खामो हायचे जों साक बेलाय बखा खामनाय जों बरक दफानि कायसा मानि जानाय बरक अमाहे बरक न बर थानो थांगांके चिनि इन्डियानि कायसा आइकननि बिसिं बखरसा खबजागो कि पलिटिकल फिगारनि बिसिङाव दा सार बसिनि बरसंनि कायसा फा बरसंनि कायसा बोबाग्रा अमाहे के बनो हानां फिनां खायमानो नगै जों बेलाय खा खामलायै दिनै सिङर बुथुमलाय जों खा दुमानि मिसिल खायनायनि बागै जों मा बुथुमलायखो नर जतन से नर जरा प्रेस तंनाय इलेक्ट्रनिक मीडिया प्रिंट मीडिया जतन नर सिओ रिसेंटली जेबाबे सिनि बोबाग्रानो जेबाबे बीजेपी नि दल तथा निले पीके अर्थात पाटल कन्या ताई कয়েকজন रामपद जमादिया मंत्री डेपुटी त्रिपुरा सह नयताल बीजेपी नि जे प्लान महाराष्ट्र जेबाबे फानांखि खायमानि आबोनि प्रतिबाद स्वरूप सिलपिनि दाकारजलाबो अहिंगत संसार